खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय माखासे दायनिगिरि सुबुंफोरनि सायाव मोनसे बिग आपडेट होनो आवगायदों। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ फास्ट ट्रेकआव नायबिजिरनाया बे समाव सोलिगासिनो दं, जायनि गेजेरजों रावबो सासेबो दायनिगिरिफोरा बारग'नो हानाय नङा आरो दासिमाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय साब्रै दायनिगिरिफोरखौ खाबाय। बिसोरनि गेजेराव गिरेफ्तार खालामजानाय दायनिगिरिफोरा जाबाय श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मा आरो थांनाय मैया गिरेफ्तार खालामनाय जाबावदों शेखर ज्योति गोस्वामी आरो अमृत प्रभा महन्तखौ। नंगौ, मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय बाथ्राया बे समाव सोराङाव फैबावदों। जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय आरोबाव सानै सुबुंखौ CID आ खाबाय। नाथाय सोंथिया बेसो जे माब्ला सन्दीपन गार्गआ हमजागोन एबा आरेस्ट जागोन। नंगौ, बे समाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय बाथ्राया आरोबाव सोराङाव फैदों। जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि आन्दोआव सन्देह खालामजानाय श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ पुलिसनि जिम्मायाव लांनाय जादोंमोन। आरोबाव थांनाय मैया जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ CID आ आरेस्ट खालामबावदों। नंगौ, बे समाव जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि सायाव नायबिजिरनाया गोख्रैयै सोलिगासिनो दं। जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय रावबो दायनिगिरिफोरा बारग'नाय नङा। जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय शेखर ज्योति गोस्वामी आरो अमृत प्रभा महन्तखौ CID आ आरेस्ट खालामबाय होनना बे समाव खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। नाथाय गुबै सोंथिया बिसो जे सिंगापुराव जुबिन गार्गनि जाथायजों सोमोन्दो थानाय सिंगापुर आसाम एस'सिएशननि पार्टियाव थानाय आरो सिंगापुर आसाम एस'सिएशननि पार्टियाव थानाय माखासे दायनिगिरिफोरजों लोगोसे सन्दीपन गार्गखौ माब्ला खागोन। जुबिन गार्गखौ अनसायग्रा गासै आसामबासियानो जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय गासै दायनिगिरिफोरखौ खानानै साजा होनायनि थाखाय दाबि खालामदों आरो बे समाव थांनाय मैया शेखर ज्योति गोस्वामी आरो अमृत प्रभा महन्तखौ CID आ आरेस्ट खालामदों।